क'क्राझार जिल्ला तबझ'र महकुमानि सिङाव थानाय काजिगावनि कमिउनिटि नब्लाङाव बावैसो सिगां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिजों गोदानै राजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड सुंद'यै एपिबि राजखान्थि हान्जाखौ दिनै तबझ'र महकुमायावबो दाफुंनाय जायो। तबझ'रनि गोबां गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजा आरो समाजनि मददजों सावरायनानै दोलो आफाद दाफुंनानै लायो। गोदानै तबझ'रायाव एपिबि राजखान्थि हान्जा दानाय मेलखौ दैदेनो प्रबिन ब्रह्मजों लोगोसे मिरु एपिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारी आरो मिरु एपिबिनि गाहाय नेहाथारि जगदीश बसुमतारिया। लोगोसेनो गासै तबझ'रनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएबिनि सोद्रोमाफोर आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि रायजो राजाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया जाफुंसार जायो। मिरु एपिबिनि आफादगिरि डक्टर अनजालि दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों फै खोनासंनि। जोंनि एपिबि एबा अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि बेनो गिबि डिस्ट्रिक्ट कमिटि तबझ'रायाव दिनै जों मोजाङै दानो हाबाय। गासैबो हारि हारिसा गासैबो धोरोम राव रायज्लायग्रा सुबुंखौ लानानै मोजां मजबुत मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि दानो हाबाय। बेनि थाखाय आं गोजोननाय मोन्दों पार्टी प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं साबायखर बावनो लुबैयो। राजखान्थि मोननै दोलो दंखायो नंगौ। नाम्बार वानावथ' जों नायबा नुयो जे मोननैथा जिथा बयहाबो डेम'क्रेटिक राइट्स दङ। बेनि बे आरो गुबुना जाबाय जे जेब्ला जों थाखानाय सोरखार बा थाखानाय हान्जाफोरखौ गेबेङै खामानि मावनाय नुवा, हारिनि खहा जानाय ओनसोलनि खहा जानाय बादि मावलांनाय बादि नुयो, अब्ला सोरहाबा बेखौ सुंथानो थाखाय मोन्थाय थायो। थ' बेबादिहाय जोंबो मोनसे बिबानसो लानो फैदों जे जोंनि इयुन जेनेरेसनफ्रा जाहाथे दा जिफोर गैया जालांनो हमदों, जोंनि पावार फांसन्सफोर खमायनो हमदों, बेफोरखौ जोङो गाबथानानै जाहाथे दोननो हायो जोंनि इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय, बेफोरखौ जोङो सानदों। जों बे 6 शिड्युल एरियायाव थायो, जाय 6 शिड्युल एरियानि पावार एन्ड फांसन्सआ इट्स भेरि हाई, बिराद गोजौनि गोख्रों पावार एन्ड माने फांसन्सफोर दङ। प्लास 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक, बे केरेक्टारिस्टिकआबो दायो गैया जालांनो हमदों। जों गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाया गोमालांदों। गुबुन गोजौनिफ्राय बहाबानिफ्राय दैदेनहरनाय सालायजानाय बेखौ जों नुबाय थादों आरो बेबायदि खालामजायोब्ला जोंनि 6 शिड्युलनि जिथु केरेक्टारिस्टिक गावखौ खुंनो मोननायनि मोन्थाय बे गैया जालांगोन आरो लासै लासै जों नुलांदों जोंनिफ्राय बिफान गोमानाय बा जों साख्रि होनो हायि, लोरबां जालांनाय बायदिसिना बिथिङाव जोंखौ लोरबां खालामनो नागिरदों। बेयावहाय जों बेखौ गाबथानो थाखाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानाय जादों। बेखौथ' बयबो बुंगासिनो। जोंहाथ' न'नि मानसिबो दङ सासे जेलाव, खिन्थु ओरैनो रायजो राजायाबो बुंगासिनो। गोजोना खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा, बेखौ मानसिया मोनदांनो हानांगोन, गोसोआवसो हमदांनो हानांगोन जे येस आइ एम इन पिस, आं गोजोननाय मोन्दों। दिनै बेखौ सोरबाया जुर जबस्ति गोजोन फैबाय, गोजोन होबाय, गोजोननाय जाबाय, बेफोरबायदिखौ बुंनानै जों जुर जबस्ति रायजोनि गेजेराव गोजोनखौ लाबोनो हाया। नोंगौ नोंथाङा सोंनाय बादि जों बुहुमाव बेबादि मोनसेबो जोङो दिनैसिम एग्जाम्पोल नुवाखै जे सोरजोंबा सुक्ति खालामखांनानै बा गोरोबथा खालामखांनानै बेबो सान्थि गोरोबथा खालामखांनायनि उनावहाय सागान होनो लाना फैबाय, सागान होनानै आरो सिङाव सोना दोनहैफिननाय बेबादि जाथाय जों नुफेराखै, रावबो नुफेराखै। आनखि गुबुनारिफ्राबो बे बाथ्राखौ बुङो बे माबादि जानो हाखो। बेवहाय जोबोद दुखुनांथाव। बेवहाय बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा जेलाव दङ बिथांमोनखौ मान होनानै, जायफ्रा मुंख्लं जालांबाय, जायफ्रा जिनाहारि खालामजाबाय हारिनि नांनायनि थाखाय, जायफ्रा आर्मि पुलिस सिआरपिएफफोरजों बुख्रुब जाबाय, आथिं आखाइ सिफाय जाबाय, जायफोरनि न' बां बुख्रुब जानानै होबाय, बिसोर गासैखौबो मान होनानैनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ जोनोम होदों। जाहाथे जोङो मोजां खामानि मावनानै जोंनि मोन्थायखौ लानानैहाय खर' दैखांनानै थांनानै थानो हायो आरो बेबादिनो बिथांमोननोबो जोङो मान बावनो जाहाथे हायो। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेंट आरो हस्पिटालिटी मेनेजमेंटनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव।
मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 20 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783-60226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।